10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0. BA BODOLAND ENGKHONG टेलिभिजननि मोनसे जर'खा हाबाफारि बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 बे हाबाफारिखौ थांनाय 6 फेब्रुआरि खालारनिफ्राय जागायजेनदों। बर्ड राउन्ड हाबाफारि सेथि राउन्डआ सोलिगासिनो दङ आरो दिनै सेथि राउन्डनि जोबथारनाय बादायलायनाय हाबाफारि बे जाहैबाय सि ग्रुपनि हाबाफारि। दिनैनि दिनाव बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 नि बे सि ग्रुपनि बादायलायनाय हाबाफारियाव बादायनो फैनाय गासै मोसाखावरि लोगोसेनो नायगिरि आरो अनलाइनाव थानाय गासै नायगिरिमोननो जोंनि गोसो सिंनि हामलायनाय होयो। जोंजों लोगोसे दङ बे बुब्लियाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि जानानै बे हाबाफारिखौ बानजायनो सिगां दोङो एंकर हिसाबै प्रानेश्वर ब्रह्म, जों बिथांखौ सिनायथि होदों रायजो राजानि सिगाङाव। बेखिनियानो जे बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 नि एंकर हिसाबै रायजो राजाफ्रा मोननो थांगासिनो दङमोन प्रकाश नार्जारी सासे इउटिउबार आरो उपमा रानी दैमारी सासे खन्थाइजों गावखौहाय इउटिउबाव फसंथानो हानाय सासे खन्थाइगिरि। बिथांमोन सानैया दिनैनि समाव गैया। बुंथिनो गोनां जे जोङो इउटिउबार प्रकाश नार्जारीखौ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 नि जेनाखि एंकरनि बिबान बिनिफ्राय जोङो उइथड्र खालामनो गोनां जादों। बे जाहोनखौ आं दिनैनि समाव बुंनो लुबैलिया आरो बेखौ रायजो राजाया एसे मोनथिबायबो जानो हागौ जे बेहाय मानि थाखाय जोङो प्रकाश नार्जारीखौ जोङो आउट खालामनो गोनां जाखो। जों बेखौ दिनै गोबां सावरायलिया जे दिनैनिफ्राय जोंजों लोगोसे बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 खौ एंकर हिसाबै सुंथानो थाखाय सिगांबोदों प्रानेश्वर ब्रह्म बिथाङा। लोगोसेनो उपमा रानी दैमारी बिथाङाबो जोंजों दंफायो। बिथाङा थांनाय बि ग्रुपनि कम्पिटिसननि समनिफ्राय जोंजों बाहागो लानो हायाखै। जों बिथांखौ उन समाव मोनबाय थागोन, जों बेखौ नोंथांमोननो बुंफोरनानै होनाय जादों। जोङो बे समाव आलासि सासे हांख्रायना लाबोदों। बिथाङा बर'नि फावथिनाय जेनाखि थियेटार मुलुग बेवहाय गावखौ फसंथानो हादों सासे फेस्ला फावथिगिरि हिसाबै टिपु नार्जारी। जों बिथांखौ जौस्राङाव हांख्राय हरगोन। बिनि सिगाङावनो जोंजों गोदानै एंकर हिसाबै हेफाजाब होनो सिगां मोननाय प्रानेश्वर ब्रह्म बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो लादों। प्रानेश्वर ब्रह्म बिथांखौ जोङो बरायगोन आरो बरायनो थाखाय सिगांबोगासिनो दङ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि सासे मावफारिया। जोबोद गोजोननायजों बरायदों प्रानेश्वर ब्रह्म बिथांखौ। आरो बे समाव जोंजों दिनैनि समाव हांख्रायना लाबोजानाय बर'नि थियेटार मुलुगनि सासे मुंदांखा फावथिगिरि फेस्ला मुलुगाव गावखौ फसंथानो हानाय टिपु नार्जारी बिथांखौ जौस्राङाव हांख्राय हरदों। टिपु नार्जारी आरो बिथांखौ जों गांसे आर'नाइजों बरायना लादों। जोबोरैनो बे समाव टिपु नार्जारी बिथाङा बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बानजायनायाव सि ग्रुप बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 बे हाबाफारिखौ बेखेवना होगोन आरो जों बिथांखौ गावनि बुंथिनायखौ एबा बुंथिनायनि गेजेरजों दिनै हाबाफारिखौ बेखेवनो थाखायबो खावलायबाय आरो जोङो बिथांनो बे जौसांखौ हगारना होथ'नाय जाबाय। गोजोन्थों। मानगोनां बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 इंखंनि बिगोमा राजेन बसुमतारी सार बिथांनिसिम आगोलावनो आंनि सिबिनायखौ जासिहरबाय। लोगोसेयैनो
दिनै नुजाफैनो हानाय बिजिरगिरि जाज बिथांमोननिसिमबो आंनि सिबिनायखौ जासिहरबाय लोगोसेयैनो जाय अनजालि बादायलायनो फैनाय बादायारिफोर गोसो गुदुं बिसोरनिसिमबो आङो सिबिनाय जासिहरदों लोगोसेयैनो बिथांमोननि बादायारिफोरनि लोगो आरो बिसोरनि गार्जेनफोर बिमा बिफा जायानो जाया मानो लोगोआनो जाया मानो बिबाजैयानो जाया मानो बिदायानो जाया मानो बिथांमोननिसिमबो आंनि सिबिनायखौ जासिहरबाय उन्दुनानैसो दंमोन आं मानसिया ओरैबादि जादों बे राजोन सारा अनला ओंख्रि ओमफ्राय दाउजों संदों होननायखाय गावहासो उखैदोंमोन नामा आंहा थियेटाराव थाबाय थाग्रा जोलै जौस्राङाव गाखोनायनि आगोलाव ओंखाम मोनजाथारा गावजों लोगोसे ओंखामा जाफानानै 10,000 सोनानै दासो सिरि मोनदोंमोन आं बेफोरबादि जाहैदों नाथाय आं दा जायफोर बादायारि मोसाखावरि बिथांमोननिसिम बिथाङा दि जाबादि इसिबां गुवार गोसोजों बे मोनसे फांसनखौ सालायबाय थादों बेफोरखौ नुनानै आं इसोरनियाव दरखास्थ होनो हानायमोनब्ला आंनि बैसोखौ खमायफिननो लुगैबावदों मानो होनब्ला आंहा सोलोंनो गोनां द्लाम दंबावोमोन बै समाव जोंनि दिनाव बेफोरबादि सोलोंनाय सोरबा जोंखौ आसा होनाय थुलुंगा होनाय रावबो आं गैयामोन दादि इसिबां मोजां ओंखारदों बेफोरबादि डेन्सखौ बर' समाजावथ' रावबो आरो बेफोरबादि खालामनाय गैयामोन राजेन बसुमतारी सारादि बे खामानिखौ मावफुंनो नाजादों आरो नाजानांगोन जाथारनांगोनबो दा बे खेथ्रआव बिथां सारखौ सिबियाबा खुलुमाब्ला आंहा राहा गैथ'वा गुबुना मा बुङो आं बेखौ बुजिया मानो होनब्ला सोरबा बेहाय नुजानायफोरा उन्दै गथ'फोरनि बिमा बिफाया आं जेब्ला कालसाराव ओंखारो हाबायानो जायाखैमोन खोमा 1976 मायथाइनिफ्रायनो आङो हारिमुजों लोब्बा थाबोदों दिनैसिम आंनि बैसोआ बेसे जाखो 72 बाहेरायाव थानाया 83 बोसोर गथ'या बोरै देरलांदों आं मिथियाखै दिनैसिमबो दङ आङो दा बारा बेखेवला मोसानाय माबाफोरा नायनो लुगैनानै सोरबाफोरा दुखु मोननांगौ दुखु मोनथावना नङा माखासे दङ डेन्सनि खोथाफोरा मा आरो नाटकआवसो बांसिन थायो मोसानायफोरखौ रोङा बिनिफ्राय मालायखौ नुनानै ओरै आखाइ सिबाय बायनायफोरखौ एसे रोंगौ मेथाइ फावथिना होननाया माखौ बुङो ओरैनो मोसाग्लांनाया खोथा दङ बेबो थियेटार दं मेथाइ फावथिना हारसाफोरा नृत्य नाटिका ना मा बुङो मेथाइजोंनो फोरोंनांगौ बर'निया मेथाइ फावथिना मेथाइ आरो फावल'सो थानांगौ बेयाव मेथाइ आरो फावल' जेब्ला थानांगौ दानिया माबा नाटकखौनो ससे बोखानानैसो नाटिका जायो डायलग थायो ओइ नै थांबाय मेथाइजों ओइ थांबाय मेथाइजोंनो जानांगौ जोंनो नाटकसो गायलाबाय थायो गाव खुगाजोंल' बुङा फ्रम सिङाव मिउजिकनिफ्राय बुखियो बेथ' नंथारा हनै थांबाय मोनसे हारसायाव नुदोंमोन आं बेखौ बर' दानस्लायदों थांबाय होननाय लोगो लोगो आमुग राजाया मैहुराव थांदों मा थांदों मालाय मेथाइजों नाटक जालांदों नै बेफोरबादिसो दा जोंनिया डाइरेक्ट जाया खिन्थु बेयावबो भाग मोनथाम मोनब्रैसो थायो मोसानाया जों गोदान मेथाइ मोसानाय खुगा मेथाइ मोसानाय माबा मोसाग्लांनाय आलदा आलदा थायो बेनिखायनो मोसानाया आगोलसिन ना क्लासिकेल आगोलसिन रावा आगोलसिन ना
रावखान्थिया आगोलसिन बेयाव माखासे फाराग दं रावा आगोल बिनिखायसो रावखान्थि दोनदों थारमाने स्थायि दोनबाय थानो थाखायसो बिनिखायनो डेन्सआबो आगोल मोसानाया जेरै मेरै मोसादोंमोन ओरै ओरै जालायनाय बेखौ जोङो स्थायि दोननो थाखाय क्लासिकेल बानायना दोनदों बेफोर ताला मानिफ्राय फैनाय बिनि ताला आव आव होननाय मोनसे सोदोब दङ ना आंनि मेलेमाव सानखांबाय थायो आव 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 बाबु आव बियो सुराव थांबाय गथ' गोरलै बुरखायनाया आव बाबु आव गाबा आव आव आखाइ खबनायावनो बे ताला जालांदों बिनिफ्राय थरखा फैदों बिनि उनाव मा ओंखारलांखो बहुद खोथा दं साननो गोनां बेफोर बे नाटकनि खेत्रफोराव दंसो आरो नाटकआवथ' एक्टिंआ मोनथामल' अधम मध्यम उत्तम अधमा मा नाटकनि खोथा नङामोन बेहाय बुंनो गोनां जादों अधमाव मा एक्टिं दं मध्यमाव मा एक्टिं दं उत्तमाव मा एक्टिं दं एक्टिंआ मोनथामल' जेरै अधमा गोलैदों बे थुलियाफोर मोसानाया गाबला माबादि गाबो थुलियायाव रायजा जेसे मिनियो एसेनो गाबो नङा होनब्ला बेनिफ्राय पुथ्रायावबो जेसे मिनियो एसेनो होख्रावसिनना होयोनो सैमा थिफुनारजा बखिफेरसोदोंमोन ने खोब आखाइ खबदोंब्ला मिनिदोंब्ला होनलायनोसै बिनिफ्राय थियेटाराव माबोरै गाबो मध्यमाव थियेटाराव गोलैदों मध्यमाव जाय एक्टरानो जा एक्ट्रिसानो जा गाबनो रोङाब्ला आखाइ सिबनांगौ होनना बुंदों आखाइ फाव खालामाब्ला मध्यम एक्टिंसो बेनिफ्राय उत्तम एक्टिंआव बे आखाइबो गैया हाबो गैया खेबसे नायनानै मोदैखौ मेगननिफ्राय र' सख'नो हायो उत्तम एक्टिं बेनिफ्राय बेफोरजों रागा जोंनायाव बेयावनो अधमजों उत्तमजों मध्यमजों बोरै जागोन रागा जोङोब्ला उत्तमना उत्तमाव थियेटाराव उत्तमाव फिल्माव आखाइ सोमावनो मोना होनना दरखारावसो आखाइया बाहायजायो उत्तम एक्टिं बहुद खोथा दं बेफोराव बेखौ बारा बुंथ'ला आंथ' माबा सेंग्रा जाफिननो उन्दै जाफिननो लुगैदोंमोन दा उनाव सान मोनोब्ला एसे रायजोफोरजों मिनिबावलायनोसै आं जौस्राङाव गाखोनो मोननाय बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1 नि खामानिखौ आं बेखेवबाय गोजोननाय थाबाय आलासि बिजिरगिरि आरो मोसाखावरि नोंथांमोन आरो लोगोसेयै रोजा रोजा साबायखर थाबावबाय बे जोंनि बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बिगोमा थामहिनबा बे बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1 नि सामलायगिरि राजेन बसुमतारी बिथांनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय आरो दिनै बे हाबाफारिखौ आंखौ एंकर हिसाबै सालायनो होनायनि थाखाय बिथांनिसिमबो साबायखर जासिहरबावबाय दायो जोङो मिथिगौ जोङो दिनै फैयै फैयै सिजन बे बड'लेण्ड सिजन डान्स मास्टार 1 नि फार्स्ट राउन्डनि ग्रुप सी लास्ट ग्रुप दिनै जाबाय लास्ट ग्रुप सी फार्स्ट राउन्डनि ग्रुप सी ए बी ग्रुप फोरा थांबाय दिनै सी ग्रुप लास्ट ग्रुप बेनि उनाव जों सेकेन्ड राउन्ड जागायगोन आरो सेकेन्ड राउन्डआ माबोरै जागायगोन बेखौ जोंनि सामलायगिरि बिथां राजेन बसुमतारी सार बिथाङा सिगाङावनो रोखा रोखायै फोरमायलांखांबाय दायो जोङो दिनै जागायनो नागिरदों ग्रुप सी फार्स्ट राउन्ड लास्ट ग्रुप दा दिनै
बे हाबाफारियाव सिगांनिफ्रायनो हेफाजाब होबोनाय जाज हिसाबै दङ आं सिनायथि होनो सानदों आरो बिथांमोनखौ सिनायथि होग्रोखाबाय सिगांनिफ्रायनो गिबियावनो दङ the judge. As a judge, I would like to introduce the 3 judges here. They have acted their performance very clearly in the previous performance in the previous group in the first round. Firstly, Mrs. Rinkumuni Narzari. Rinkumuni Narzari, she is the Rinkumuni Narzari, Bodo film actress. आरो बिथाङा गोबां बर' फिल्माव फाव लादों जेरै संगालि गोरोन्थिनि उनाव गोरबो नोजोर बिदिनो बिथाङा गोबां बिदिनो फिल्मफोराव फाव लाबोदों successful. She is the successful actress, one of the successful Bodo actress. And secondly, one of the judges, I would like to introduce Mr. Michael Mosahari. He is the Michael Mosahari. बिथाङानो जाबाय Michael Mosahari. He is the director and singer of the Bodo film industry. बिथाङाबो गोबां बर' सावथुनाव डाइरेक्टर खालामदों मेथाइ रोजाबदों आरो दा बिथाङा गोदानै मोनसे गोजोनथाव रादाब is presently he is running one film. This is Ganga Tofani Phengphona. Ganga Tofani Phengphona film ko bitanga directing kalambai dong. Presently he is directing the new film Ganga Tofani Phengphona. And one of the 3 judges I would like to introduce, who is ENGKHONG Brahma, Mr. ENGKHONG Brahma. ENGKHONG Brahma, he is the principal of Ballamguri Yawan Academy School, and he also is a singer, director, scriptwriter, one of the good and successful scriptwriters and singers in the Bodo film industry. Okay. By the way, दिनै जों बेवहाय जा बुंखाबाय राजन सार बिथाङा बुंखालांबाय दिनैनि बे हाबाफारियाव पार्टिसिपेन्ट्स हिसाबै दङ. There are 3 participants today already have been declared by the owner of these institutions, institution, Mr. Rajan Basumutari. The firstly, Ponita Boro, and secondly, Rongzali Kherkhetari of Rupohi, or third out Vijita Brahma. There are the 3 participants today under the group C, and the last group C under the first round. Da गिबियावनो आङो Ponita Boro बिथांखौ फैनानै गावनि मोसानायखौ दिन्थिफुंनो फैनो थाखाय खावलायनाय जाबाय. दा बिथाङानो जाबाय Ponita Boro. Miss Ponita Boro. दा नोंथाङा नोंथांनि डान्स पारफरमेन्सखौ दिन्थिफुंनो हासिगोन. Start. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0.
जोबोद रोजा रोजा साबायखर थाबाय फनिता बर' बिथांनिसिम जोबोद मोजां मोसानाय जों नुनो मोनबाय बिथां फनिता बर' फार्स्टलि भेरि नाइस डान्स दा आङो दिनैनि रुल्स एन्ड रेगुलेसन about the dance competitions about the voting and liking बेनि सोमोन्दै आं बुंनो सानदों नोंथांमोना मिथिखागौ हयथ' दिनै नोंथांमोना गोदान अडियन्स फैदों गार्जेन्सफोर फैदों मिथियाखै जानो हागौ हयथ' मिथिखागौ जे out of 10,000 votes one judges out of the three each judge has the 10,000 maximum 10,000 votes 10,000 votes dong सासे judge सासे judge 10,000 नि गेजेराव सासे participants नो vote होनो हागौ बिथांमोना दा declare होगोन सोर participant नो बेसेबां vote होगोन बिथांमोना declare होगोन हयथ' सासेनो 10,000 बो होजोबनो हागौ बिथांमोननि बाथ्रा it depends upon them how much the vote they cast or give to each participant it's up to them out of 10,000 बेनिफ्राय ऑडियन्स नोंथांमोननिफ्राय बुंनाय जादों नोंथांमोना 700 votes होनो हागोन नोंथांमोना जेरै ऑडियन्स दंफैयो 700 votes you have already supplied 50 100 and 500 coins valuable coins of votes to give its participants साफ्रोमबो मोसाखावरि बादायारिफोरनो नोंथांमोना 700 total 700 50 100 and 500 नि गेजेराव कॉइन्स होनाय जादों नोंथांमोननो बे कॉइन्सखौ जोंनि बेवहाय जोंनि सामलायगिरिफोरनि बेखौ रिटार्न लांनाय जागोन कालेक्ट खालामनाय जागोन नोंथांमोना स्रोदै बे 700 नि गेजेराव सासे पार्टिसिपेन्टनो सोरनो बेसेबां भट होयो नोंथांमोना होनो हागोन कॉइन हिसाबै सोरबा सासेनोबो 700 खौबो होजोबनोबो हागौ अब्लाना गुबुन सानैनियाव होनो मोननाय नङा बे नोंथांमोननि बाथ्रा दायो फनिता बर' बेंबाय आच्छा दा आं जाजफोरनि भट बिथांमोना होसिगोनथ' बेनि सिगाङावनो एसे बुंग्रोनो होनो सानदों बेनिफ्राय जाज बिथांमोना नोंथांजों एसे इन्टारेक्ट खालामगोन माबाफोर बुंनो हेलौ खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आंनि मुङा फनिता बर' आं बाक्सा डिस्ट्रिक्ट सिमला बरपामनिफ्राय फैदों आं दा क्लास 10 आव फरायगासिनो दं थेंक इउ ओके माबाफोर बुंबावनो बुंथ'ला नोंथाङा माबोरै भट बिगोन अडियन्सफोरनिफ्राय नायगिरिफोरनिफ्राय भिउवार्सफोरनिफ्राय दा आफ्टर बड' डेन्स during the time of Hindi dance अच्छा judges firstly Mrs. Rinkomuni Narzari madam I would like to announce your vote in favor of the participants. Hello ma'am, how are you? I am fine. Ngalai mari dong? Moजां. Moजां na? Engbai nama? Se. Se? Bise gobaw practice kalama? 3 days. 3 days? Itu kom? आं सानो आरो एसे गोबाव जुदि नोंथ' टाइमखौ मेरला मोन्दोंमोन ना आरो जुदि एसे गोबाव आरो जुदि प्रेक्टिसखौ मोजाङै खालामबावोमोनब्ला दा जेसेबां मोजां मोसादों आरो बिनिख्रुइ बांसिन मोजां मोसासिननो हाबावगौमोन नोङो ड्रेसआ बिराद मोजां जादों समायदों थेंक इउ मेम नोंनि मोसानाया थिगानो जादों मोजां जाजोबदों खालि नोंनि बे आखाइनि मुद्राफ्रा एसे क्लिन जाबावनांगौ नों एसे मुजुम एसे एखमबा एसे ओरै खालामो ना बेखौ एसे गुवार खालाम आरो एसे क्लिन खालाम माने पुरा माने हगारसारनानै मोसा आरो आखाइखौ दे होमबा आरो साबसिन नुबावगोन नोंखौ
दे बेखिनियानो Thank you, उनाव ma'am. बेनिफ्राय साबसिन मोसाबावदो दे आंनि भटखौ होनोसै हेलौ Thank you, ma'am. 1000 vote. Clap hands. Sorry, 1500 votes. गोजोननाय थाबाय जोबोद भट Thank मोनबाय दा सेकेन्डलि देंखो ब्रह्म सार Hello, sir. Hello. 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 नोंनि डान्सखौ नायबाय नोंनि गाननाय जोमनाय जोबोद समायना जादों आरो एक्सप्रेसनाबो मोजां मोजां Thank you, sir. आं मोजांखौनो नुदों दा मेडाम रिंकुआ बुंनाय बायदिनो जे आखाइनि मुद्राफ्रा एसे गेवसारबावनांगौ बे बाथ्राखौ बुंनाय जादों आरो नों बुंखाबाय प्रेक्टिसा एसे खम जादों नेक्स्ट टाइम साबसिन प्रेक्टिस खालाम एफा मोजां मोनसे प्लेटफर्माव नोंसोरनि नाजानाया गोबां जाथारनांगोन देरहासार जानोब्ला गोबां खस्थ' खालामनांगोन नङाब्ला देरहासारनायखौ मोननो गोब्राब जागोन दा बेनिखायनो जे फार्स्ट राउन्डनि नोंसोरना ग्रुप सियावमोन आरो बे ग्रुप ए आरो ग्रुप बी बेवहाय पारफरमेन्स खालामनायखौ नोंसोरबो नायदों जानांगौ माखासे जोबोद मोजां पारफरमेन्स खालामदों दा बेबायदिनो साबसिन पारफरमेन्स खालामनो नाजागोन आं आसा खालामदों Okay, sir. जाहाथे नेक्स्ट टाइम जोङो साबसिन एन्जय खालामनो हायो जायखिजाया आं भटखौ होनोसै 1500 Thank you, sir. Thank you so much. Very fantastic vote 1500 she earned 1500 from Denkhe Brahmo sir and lastly Mr. Michael Masahari I would like to request you to declare your vote. Hello. Hello. Hello, sir. Hello. रागा खरियानाव फैबाय ने आंहा रागा खरिया दा बुंनो थाङोबा सिन्स बे राउन्डआव साथामल' नालाय ग्रुप सिन्स बे राउन्डआव साथामल' नालाय ग्रुप सियाव पइन्ट्सआ एसे आगलायनाय दं नालाय दिनै एसे दिल बारा जानोसै आङो एसे बारा बारा होना होनसै खोनाबाय स' कम्पिटिसनाथ' बहुत मोजां लेभेलाव थांगासिनो मोसानायफ्राथ' मोजां दा स्टेप्सखौ बांसिन मेडामा दहायनो खोन्थाखाबाय she's a trained dancer नायो but expression lip sync obviously costume बेफोरखौबो नायनाय जायो थांनाय बाराव आंबा अडियन्स मा होनो अडिशनावबो नोंखौनो बुंदोंमोन खोमा ना मोजां गेटआप गानदों होननानै नोंनि ड्रेसनि चइसखौ आं हले मानिगोन माने मोजां मोजां ड्रेस गानो नोङो एक्सप्रेसनखौ आं बिराद फसायदों आरो लिपसिं लाफादोंना माने डेन्सआव मानसिफ्रा सोरबा सोरबा खालि बाथ्रेसन लाफादों बेखौ बिराद मोजां मोनदों बै लिरिक्सनि एक्सप्रेसनखौ नों लादों द्याट्स माने प्लास पइन्ट मोनदों आं बेखौ स्टेप्सखौ एसे एनार्जि नांबावगोन आरो बबेबा जायगायाव एसे ढिला मोनदों खिन्थु अभारअल पारफरमेन्सआ मोजां जादों ओमफ्राय दिनै आं पइन्ट्सखौ
आंना लांफैहोनायसै एबाराव स्टाइला गावबा गाव माने खोन्थाहैनांगौसो आंना स्टाइला आं बुंबा राय जायोना So anyways 500 points extra for your costume and expression. Thank you, sir. Come and take your points and tell yourself. Thank you. लांफैनांगौसो आंना सरप्राइज आंना नायलाय बेसेबां जाखो नायनानै खोन्थाहरदो 2,500. Thank you, sir. Thank you so much. सार बेसे मोनखो होनदों लास्टआव 2,500. बा 2,500 मोनबाय सासेयानो फार्स्ट So very nice. थांनो हासिगौ Okay, thank you. दाना नैथियाव मिस रंजाली खेरखेटारि रंजाली खेरखेटारि बिथाङा फैनांसिगौ आरो गावनि सानायखौ दिन्थिफुंनांगौ Ten, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0.